हेलो गाइस खुलुमबाय आंनि बे मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेल आरो फेसबुक पेजआव नोंथांमोनखौ फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आं दिनै भिडिअ लाबोदों गोजाम कन्टेन्टखौनो गोजाम भिडिअखौनो बुरखांनानै लाबोफिननायनि सायाव कन्टेन्ट लानानै फैदों। जास्ट ओरैनोसो नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा खिन्थु होनबाबो आं एसे बुंनो सानो आरोना। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्ट मोनो नायलांबाय थाबानो जाबाय ना मा होनो सोलो। लोगोफोर आं दिनै हठात करि नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ फिन खेबसे लाबोबावनाय जाबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां। नोंथांमोना भिडिअनि थाम्बनेल टाइटेलखौ नायनानै सब मिथिगौ जानो हागौ। गेम्सआ माबायदि आखलमोन आरो दिनैनि दिनाव माबायदि बोरै मानसि जाखो बोरै दा जेम्स आदाया गावनि लाइफआवनो गासिबो खुला खुलि गेम्सनि आखल आखुखौहाय बुंथिना होबाय आरो गेम्सआ बोरैहाय मानसि जायामोन आरो सिगांहाय मा टाइपनि बायदि मानसिमोन गेम्सआ। दा गेम्सनि माखासे सभा सथ्रिखौहाय जेम्सआ खोन्थाना होबाय। नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम मोजाङै खोनासंलां आरो नायलांदो आरो नायनानै बुजिबानो जाबाय। बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम। आं फंनैसोल' बाथ्रा बुंगोन, आं लाइफआव थाबाय थाया। आंखौ माबे मा बुंदों मा नाम होनोना आं बेनि फुन नाम ला गेमसो होनग्रा जाबाय। आंनि नामखौ गेमा आंखौ मा बुंदों गिताश्रीजो बेजो गिताश्रीया सासे सिंगार माना हुआ सिंगार। आं बेखौ मानियोमोन। माबायदि बाथ्रा बुंनानै गुबुननि कमेन्टआव आखाइ खबलायदों सानैबो। माबायदि बाथ्रा बुंदो रायजोफोर माबायदि एफा गोबावनि भिडिअ बोसोरसेनि भिडिअ लाइभ फैनाय बे जेम्सआ जोंनि बर'नि एक्टर जेम्स बोसोरसेनि उनाव बुहुद जानानै थांबाय बिसोर दावराव दावसि। बे एफा गोबावनि जानानै मा खि मोनजानो बुरखांनानै भिडिअ होबावगोन। नोंसिनि जुनैनो दावराव जायो मिथिबायना। नोंसिनि जुनैनो दावराव सृष्टिया ओंखारबोयो। मा नांनायनि एफा गोबावनि भिडिअखौ होखो नोंसोरलाय बुरखांनानै नै गोदान भाइराल जाबावबाय नै मा जाखो बेलाय। गोदोनो नुखाबाय जों बे भिडिअखौ बोसोरसेनि सिगां। अबाव दासो गोदान भाइराल जानाय नुखो नोंसोरो? दा मा सोलिगासिनो बिसोरो? बेयो दा मैया दाख्लि सोरनिबा कमेन्ट हरनायखौसो माबादों। आरो नोंसोर चेनेलफ्राव हाबनानै नायोना नाया आरो हगारनायखौ नायोना नाया बेसे गोबावनि हो? मानो बेबायदि जानला मोनला भाइराल खालामलाबायो नोंसोरलाय? रागा जोंजागोन नोंसोरो बेबायदि खालामनाया। बोसोरसेनि सिगां आइफन नकिया होनलायलायनाया बेखौ दासो मानो बुरखांबावखो? नोंसिनि जुनैनि दावराव दावसि जाफिनगोन नङा होमबा? नाय नोंसोरो मा होनदों गोदान भाइराल जाबावबायनो। नै हगारनाया बावाखै, नाय नोंसोरो हगारनाया बारा गोबाव टाइम जायाखै। आं नोंसिनो स्क्रिनशट होखादों नै साइडआवहाय नायबानो जाबाय बेसे गोबावनि भिडिअ बियो दिनैसो हगारदों आरोना। ओमफ्राय बे जेम्सनि भिडिअआ जाहैबाय बोसोरसेनि सिगां। नोंसोरो बिसास खाथियाबा जेम्सनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय आरोना। आं नायदों गोजाम भिडिअखौनो बुरखांना लाबोनानै गोदान कन्टेन्ट बानायदों। आरे नोंसोरा कन्टेन्टआनो गैला नामा? आरे भाइराल जाबाय थानायखौ लाबो, गोजामखौलाय मा लाबोनो दरखार होनसाय दे हो। आंबोथ' गुबुननि कन्टेन्ट लाबोयो थिगैनो, खिन्थु भाइराल जाबाय थानाय बेबायदि कन्टेन्टखौ लाबोब्रा। मा नोंसिनालाय बोसोरसे थांनाय कन्टेन्टखौ लाबोलाबायो दावराव दावसि। स' नोंसिनि नायलांबानो जाबाय एसे भिडिअखौ। मा होनो आं बारा बुंबाय थाला। हेल' नोंथांमोन मारै दं? नै आरो गोदान भाइराल जाना फैबावबाय नोंथांमोन। फिन खेबसे भाइराल जाबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। नकियाजों आइफनजों दावराव जालायबाय मिथिबायना? बिनि सिगां मा जायामोन, मा घटना जायामोन नोंथांमोनाथ' सोरबा नुदों सोरबा नुवाखै। नाथाय दिनै फुरा राजनितिक हिस्ट'रिखौनो मिथिजोबगोन नोंथांमोना। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था। भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नाय, गासिबो मिथिजोबगोन खोथाफोरखौ। स' बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो, होमबानो गासिबो जाथायफोरखौ मिथिजोबगोन। थौदो बिदिब्ला नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ। चलो। आंनि बे भिडिअखौ जेसेबां हायो एसेबांनो शेयार खालाम। आं फंनैसोल' बाथ्रा बुंगोन, आं लाइफआव थाबाय थाया। डायलग
स' नोंथांमोनहाथ' भिडिअखौ नुबाय नङा होमबा दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोन एसेबाबो मिथिबाय नोंथांमोनहा सोरबा सोरबा नुदोंमोन सोरबा सोरबा नुवाखैमोन ओंखायनो दिनैहाय फुरा नुबाय आरोना दे बिदिब्ला दिनै बेखिनियानो नोंथांमोन आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन दे बाय बाय गुड नाइट नुबाय दा गाइसमोन नोंथांमोना बे भिडिअनि सायाव मा बुंनो सानो कमेन्ट सेक्सनाव खिथाहरबानो जाबाय ओमफ्राय भिडिअ लाबोदो आंबो आं निमाहा बिग्रोनाय थाबाय आरो गोरोन्थि जादोंब्ला आंखौ निमाहा हो स' बे भिडिअनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय खिन्थु भिडिअआ आगोलनिनो ना ओमफ्राय दावरावआ जादोंमोन बियो सनिया कुइनजोंसो एसे एनै रिप्लाइ होलायबाय थादोंमोन ओमफ्राय गावखौ गुलि नांनाय मानायनि कमेन्टनि सायावसो बुंदोंमोन ओमफ्राय लाइभ होयैयाथ' गोबावखासै दा नोंथांमोना बेनि चेनेलावनो थांनानै नायबानो जाहैबाय जेम्सनि चेनेलावनो आरो बे भिडिअनि सायाव मा होनो नोंथांमोना आंनो कमेन्ट बक्सआव खोन्थाहरबानो जाबाय स' भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय